खुलुमबाय बयखौबो। दा बे समाव आङो दंफैयो क'क्राझार रेलवे स्टेसनावहाय। आं दिनै न' फारसे थांफिननोसै। दा बे समाव आङो नोंथांमोननो मोनसे सुंद' आपडेट होग्रोनो सानदों। अदालगुरि जिल्ला UPPLनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथाङा रिन्जय बर' आरो रिहन दैमारिनि हेंथायै खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बिबुंथि लाखिनायखौ बे समावहाय नुनो मोननाय जादों। थारैनो अदालगुरि जिल्ला UPPLनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथाङा रिन्जय बर' आरो रिहन दैमारिनि हेंथायै खौरांगिरिनि सिगाङाव मा मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनिफ्रायनो खोनासंनानै लादो। আজি যদি বিজেপি সহায় নকৰে, কালি প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ মানে ভাঙাটো 100% চিয়'ৰ আৰু নিজাববীয়া ইলেকশ্যন খেলাৰ কোনো তেওঁলোকৰ সাহস নাই। रिन्जु बर'नि खोथाखौ जों बुंलायनो नाङामोन, बुङोब्ला बाराद्राय देरगोन बियो। खारन बिथाङा जिबायदि बाथ्रा बुङो जोंनि दैदेनगिरिफोरनि सायावहाय बा UPPLनि सायावहाय, लोगोसे जोंनि चन्दन खाम्फामोननि सायाव जिबायदि बाथ्रा बुंदों, बिथाङा बुंनो जिहेथु बिथांनि बेकग्राउन्डखौ नायोब्ला बिथाङा दिनै सोरबा चन्दनखौ सोरबा ओइ खाम्फाखौ बुंनाया ओरैबायदि जाहैदों, बिथाङा बिथांमोनजों जुदि कम्पेयार खालामोब्ला बिथाङा गोरनायाव सेरोबा दाबो गाइखेर ओंखारनायाव दङ। आरो बेजों बेखौनो फोरमायनाय जायो दे दिनैनि दिनावहाय ओइ BPFआव लरा राजा फैदों, बिथांमोना ना जारिमिनखौनो मिन्थियो ना माखौनो मिन्थियो। आरो बे गावनि बेकग्राउन्डखौ नायोब्ला बिथाङा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनिफ्राय बिथाङा एक्सपेल खालामजानाय सासे ओइ सुबुं। आरो आबसु बायदि संगठननिफ्राय एक्सपेल जानाय मानसिब्ला बियो बयनिख्रुइ निख्रिस्थ' मानसियासो माने आबसुनिफ्राय एक्सपेल जायो, माने मा होनना बुङो आनससियेल बेक्तियासो। आरो बेबायदि मानसिया दिनै बर' जाति दानायनि BTR दानायनि खोथा बुंब्ला एसे मिनिथावना जायो। आरो बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंबाय थादों बेखौ बित्तिहिन खोथा बुङो। दिनै खाम्फा आरो चन्दनमोनखौ सार्थपर होनना बुंदों, बिथांमोना पावार लुबैनानै फैदों होनना बुंदों। आरो बेथ' पलिटिक्सआव दिनै बर' जाति दानो थाखाय जि खामानि मावदों, पावारा अट'मेटिकेलि फैखायो आरो पावारा थाखायो बा पावारा फैखागोन, खामानि मावनो थांनायाव बे पावारा फैखायो। आरो बिथांमोना जिहेथु साफा साफा BTC सोरजिनायनि साफा साफा जोहोलाव, आरो बिथांमोना जिबायदि खामानि मावबोदों बेखौ जोंनि बर' हारिया अरायबो गोसोखांनांगोन, बिथांमोनखौ बेखिनिखौ सनमान होनांगोन। आरो बेजों कम्पेयार खालामना थाङोबा रिन्जय बायदि मानसियाथ' नगन्य, जेबो हिसाबाव गैया। आं दहाय बुंनाय बायदि गोदोनायाव सेरबा गाइखेर ओंखारनायसो बियो, बिथांबायदि मानसिया बेबायदि बुंनाया समाया। आरो BPF हान्जाया ओरैबायदि मोनसे कन्डिसनाव दङ, राजा महाराजानि दिनावहाय जिथिया जुद्ध जायो, जुद्धआव रौनिया सैन्यफोरा जेनजोबनानै माने सारेन्डार जानायनि समावहाय राजाया राजअन्दरनिफ्राय ओंखारलांनानै फिल्डआव ओंखारलांनाय बायदि जादों। आरो बे दावहायाव बे राजाया जेनखायो। दिनै माने रिहुनमोननि अबस्थाया बेबायदि जादों। जोंनि रिहुन दैमारि बिथाङा जोंनि नैबे UPPL सरकारनि टाइमाव, प्रमद बर' दैदेननाय बे सरकारनि टाइमाव जोंनि दै लोंग्रा जिथु आसुनि बेयो टटेलि फैलार जादों होननानै बिथाङा बुंनाया बे नंखाय। आसलथे बिथाङा गावनिखौनो बुंना लानाय जादों। खारन दिनै जों गोबां उदाहरन होनो नाङा, मोननैसोल' उदाहरन होनायावनो जों मिथियो। जोंनि बे अदालगुरि टाउनावहाय मोननै कौटि कौटि थाखा खरस खालामनानै बिथाङा नैबे जोंनि गलमा चकाव गंसे, नैबे जोंनि हायार सेकेन्डारि स्कुल खाथियावहाय बे गंनैखौनो नायबानो जाबाय, कौटि कौटि थाखा बायनानै दिनै दै गरदसे रायजो राजाफोरनो लोंहोनो हायाखै। नाथाय दिनै जोंनि जि जल जिबन मिसननि दारा जिखिनि UPPL सरकारा खामानि मावदों, दिनै रायजो राजाफोरा गोबाङानो दिनै दैनि सुबिदाखौ मोननो हादों, दै मोनलोंदों। दा बिथांमोना आसलथे एक्सुवेलि नार्भासदों, नंखाय खोथाफोरखौ बुंनायनि थाखाय आरम्भ खालामबाय थादों। आरो बेखौ रायजो राजाफोरा बुजिनो बाखि गैया। दिनै जोङो हमनो हादों, मिथिदों। आरो फैगौ जि मोनसे 2025 सननि जि बिसायख'थि, बेयाव रिहन दैमारिया गावनो भैरबकुन्द समस्थियाव गेलेनो थाखाय थिरांथा जाबाय होननानै जि फोसावदों, बेनिफ्राय जों बुजिदों दे रिहन दैमारि बा हाग्रामा हान्जाया दिनै जाय मानसिया आसामनि खननै खनथाम केबिनेट मिनिस्टार जाखांनाय मानसि, बिथाङा दिनै काउन्सिलाव गेलेनो थाखाय रेडि जानायनि खार'ना जाहैबाय दिनै हाग्रामा माने BPF हान्जाया ओरैबायदि मोनसे कन्डिसनाव दङ, राजा महाराजानि दिनावहाय जिथिया जुद्ध जायो, जुद्धआव रौनिया सैन्यफोरा जेनजोबनानै माने सारेन्डार जानायनि समावहाय राजाया राजअन्दरनिफ्राय ओंखारलांनानै फिल्डआव ओंखारलांनाय बायदि जादों। आरो बे दावहायाव बे राजाया जेनखायो। दिनै माने रिहुनमोननि अबस्थाया बेबायदि जादों। रिहुननि जिखिनि माने माबा मा होनना बुंदों, बिथांमोना जोंजों जुस खालामनो थाखाय इउपिपिएलजों जुस खालामनो थाखाय प्रमद बर'जों जुस खालामनो थाखाय बिथांमोना दिनै आरो रावबो गैलिया। खारन खारै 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 खारजोब्बाय, हाग्रामाजों रावबो गैला। आरो बेनिखायनो दिनै बिथांमोना होरलां होथां। आरो बे अबस्थानि थाखायनो दिनै गावबा गावनो बुंना लानो गोनां जादों, आं भैरबकुन्दआव गेलेगोन। सोरबा एमएलएआ बुंदों आं रौतायाव गेलेगोन, सोरबाया बुंदों बबावबा गेलेगोन होननानै। बिथांमोननि जायफोरा एमएलए मिनिस्टार बिथांमोनानो दिनै फैगोन बे 2025नि बिसायख'थियाव गेलेनो थाखाय थियारि जादों। बिथांमोना साफा साफा जेननाय राजा। आरो बिथांमोना बे 25नि जिथु 2025नि इलेक्सनावनो बिथांमोना नेचारेल जागोन। बेखौ दिनै रिहुननि जिखिनि माने माबा मा होनना बुंदों, बिथांमोना जोंजों जुस खालामनो थाखाय इउपिपिएलजों जुस खालामनो थाखाय प्रमद बर'जों जुस खालामनो थाखाय बिथांमोना दिनै आरो रावबो गैलिया। खारन खारै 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 खारजोब्बाय, हाग्रामाजों रावबो गैला। आरो बेनिखायनो दिनै बिथांमोना होरलां होथां। आरो बे अबस्थानि थाखायनो दिनै गावबा गावनो बुंना लानो गोनां जादों, आं भैरबकुन्दआव गेलेगोन। सोरबा एमएलएआ बुंदों आं रौतायाव गेलेगोन, सोरबाया बुंदों बबावबा गेलेगोन होननानै। बिथांमोननि जायफोरा एमएलए मिनिस्टार बिथांमोनानो दिनै फैगोन बे 2025नि बिसायख'थियाव गेलेनो थाखाय थियारि जादों। बिथांमोना साफा साफा जेननाय राजा। आरो बिथांमोना बे 25नि जिथु 2025नि इलेक्सनावनो बिथांमोना नेचारेल जागोन। बेखौ दिनै बुंनांनो नागिरदों। आरो बे दावहायाव बिथांमोना जेनखाबाय। आरो।